Hwpwidwng Hogoma Hangmasukआव फैनानै दा जोङो नै फुजा गायजेननो सानबाय आरोना Hwpwidwngआव आलासि जानो थांनो नागिरदों नालाय दायो गुमै मोनहानाव अनलाजों दाउ खमा बिबार जाहैगोन आरोना बिसोरनाव दा थांनानै नै आबौमोनाव लांफैदों आं खोमा बिबारखौ नों गायदों होनदों नामा आबौ बेखौ बेसेबां गोबाव जाखो बे गायनाया मथा-मथि बोसोरथाम जाबाय बोसोरथाम जाबायना मा बोसोरसेफोरावनो मोनजायो नामा थांबा ना बोसोरनैफोर नांगौ ना बोसोरनै नांगौ बिबार बारनो नै बिराद बरिया बारदों बिबारा माबा बायदि मोनजालायो गान्देदबो दंलायलाङो माथो थोस नै गान्देदा जायखौ गान्देद दङ बेखौ नारखाना गालांसैब्रा बेखौ जाया बे ओरैनो माबा ना बिदै बायदि मोनजायो आखाइ गोजा दांना बिराद मानोना दांलायबावसो मानगोनथ' आरो इयो बिलाइया मानोना प्लास्टिक गाननानैसो खानांगोन माथो आया प्लास्टिक हमजोबनांगौ आखायाव आरो होथारबायमोन प्लास्टिक गाननानै खायाबाथाय जोयो ओरै बिथिंजाय दांनाया मैया एसे दांनाया साफायलायथारसै साफायलायनोसै मानसिफोरनाव मोननो गैयाना बे मैगंखौ सोरहाबा मालाय गायनानै लायो जानो आन्था गायाबानो मोनखालानोबा आगोलाव हाग्रा जियाव दंमोन मेरला बे बारखाथारोना जोला थाया जोलान थायो ओमफ्राय जोलाया बारखाथारा जोआसो बारो आरो बे खाखांनायाव आरो बारगोन ना बारला बियो ना बारबावो बारनांगौआ बारखाजोब्बाय आरो बेखौ खाजोबनो हायासै माथो होनलाय लस जाजोब्बाय एम्फौ सादोब जानाय बिराद मानो होनलाय बियो खमा बिबार नै बरियानो दाउजों जाहैनोसै हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल लोगोफोर दिनै माने गुमै मोनहानाव थांनो ओंखारलायबाय आरोना अमा नांगौ जादोंनो बिसोरनो अमा फिसा ओंखायनो जोङो हाम्फैजों आंजों आलासि जाथावथाव अमा फिसा हैनो होननानै ओंखारबाय दा बाइकखौ आङो स्टेसननि बे काउन्टाराव गालांसै काउन्टार माने पार्किंआव गालांसै आरोना ओमफ्राय बाइक गालांनानै दा थांसै ट्रेन नेगासिनो दं दा र' बाइकखौ दोनहैग्रोनानै लानि माजबाद रेलवे स्टेसनाबो नै आपडेट जागासिनो दङ गोदान बानायगासिनो दं बरिया जासिनो आरो एबार गिदिरथार मडेल स्टेसन ना मा जागोननो बियो बानायगासिनो दं बेफोराव गासिबो माने थिं होजोबगोन बाइकखौ दोननानैसै र' बाइकखौ स्टेन्डआव दोनबाय आरो ओमफ्राय टिकेट लाखांबाय दा नैबेहाय अमा लादों अमा फिसा लाबाय नै बैयाव टुआव थांसै बिथिं बारनानै थालिर लादों नै हाग्रानि थालिर अमा लादों अमा तनिष्काया बिमाजों बाजादों तनिष्का मा अमा तनिष्काया बेरायना लाबाय थानो तनिष्का wah orang nak tren fैगासिनो नै ट्रेन फंबायमोना बहा थांगोन होनदो उदालगुरि उदालगुरियावनो थाखायो नामा उदालगुरिना माजबाद माने एरिया माजबाद गोलैयो गामिया उदालगुरिनि नामा डिस्ट्रिक्टआसो न'आलाय बबेहाय अरां गोजान जायोना अराङा सिख्लाफ्रा नै सिनायबायदि थांफालायबावो नुखादों आं नोंसोरखौ अरांना मा लाखो मैगं बरजिथार माथो फुल भर्ति ओइ जायो बेयावनो उदालगुरिनिफ्राय खालि जालांगोन
Gori. Onla agak onla. Wow. नै संसार जानानै दाना बिदिसो रोगानांगौ जाबाय आरोना अमा बेफारिसो जाबाय नै हरिसिंगायाव लाबोदों जोङो अमा ने मिथिगा अमा दायो जोङो थम ना मा होनो बेयाव गाखोनोसै आरोना आब'निफ्राय लाबायलै जिलापि सावनाय नै बुरजा थार गोथाव जाथारदों जानाय बावबायसो आं नैथिं फानगासिनो आदामोना थांसै हरिसिंगा तनिष्कायानो बिब' मोनाव मोनफैबाय आलासि जानो मा मोनजादों तनिष्का हा मा मोनजादोंलै केक होनलाय साम' थै मा थासुम साम' मा थासुम जिलापि साहा लोंनोसै जिलापिजों मानसिनि आयु गन्थंआव हाबलायलायदों नङा आखायानो मावसोगारो मोनलोङाखैना ओंखायनो आयु फाग्ला बिदिल' हनै जाथारा आयु मोजांखौनो मोनबोआखै नोङो मोजां मोनबोआखै बिदि नङाथ' इमान साइज नुयो जोदोबनायसो दां बमायानो बेबो जायाखै हनै देवालि दाम लादों मोजां गिदों la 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 Pujari Happy Diwali Taniska Happy Diwali नै बुमैया दाउ गां फुगासिनो दं दाउला गाहेलाखौनो होख्लायथारबाय नामाथाय देवानि ना बियो गामि बेरायग्रा हा खनसे ए गिदिर जाबायमोन माथो खामानि गैया दाउआनो माबाजों खमा बिबारजों खमा बिबार लाबोदों दा मा होनदों ओमफ्राय आलासि जाफैनाय बेखौसो जायो थालिर मैखुन न'निफ्राय लाबोनायमोन आरो थालिराबो गायनांगौ बेखौ गाबोन हाग्रानि थालिर फैबानो मोनजानायनि आरोना बिदि दोनफैखानांगौ दाना थांफैनो आलासि जाफैबाबो थांफैया बिदानाव फैनानै मैगं संदों नै मा संदों थालिर भाजा देन्था होजोब्बायलै तनिष्कायाबो संगोन मा संगोन हा तनिष्का नै थांफैया बेदरा दोनो लकेल दं बेदरानो ओमफ्राय आथिं हेब्राजों खावसे अनला दाउ ओमफ्राय मामोनलाय माबा कमा बिबार तनिष्काया आप होनगोन दा हा मा जाखांबाय तनिष्काया मा सोरनाव फैदों तनिष्का दे गोथाव संथार
la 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 Dia macam tak? Oh iya. Ish. Oh iya. Ish. Ah. Malaysia. Ro. Video, okay, sabar. Ini aku lapar. Video geli apa? Dumun apa? Dumna. Onla. दाउ बेदरखौ होगोन दा दाउ बेदर बिबारजों बिबार खारै अनला होखाबाय आरोना ग्लब ग्लब गोदौखाबाय ओमफ्राय सायजोबना सायजोबाखै नोंसोरो बिबारखौ ना दोनबावदों हा मेरलाखौ नै दाउ नैबेयाव गरनैसो होनो हायामोन नोंसोर बेयाव होआ बेयाव नैबे आरो आथिं खर' जौ गिसिजों हखायसै आलुआ फुखाबाय दैया आंना बारा जादों आं होनाया खुरैनै होदोंमोन आं सातबासो जाबायदां गाबहोनाया खुलुमबाय सेरेब गोजा मोखाङा नोंथांमोनखौ आंनि बे सिबिं सेरेब गोनां मोखांजों गासैखौबो बरायहरनाय थाबाय माथो जाजाखोनो मानसिनावलाय मा थायो मा थाया गासिबो थागोन नानिफ्राबो थानो हागौ मोजाङैनो नुदों खिन्थु फट'खौ मोजां नुवा दै आंखौ रियेलाव साबसिन मोजां नुयो बारा देखायथारो एक्टिंफोरानो एखे नायथावजाथारा एक्टिंफ्रानो नायजाथारा जाम्बि बिनथारना ओमफ्राय तनिष्काया बिब'जों मबाइल नायदों नै होनदो दे तनिष्का होनलाय उन्दुनो ओंखारबाय ओंखाम उखैबाय तनिष्का हा आयौ उन्दुलायबावो तनिष्काया मेथाइ खनलाय दे तनिष्का मेथाइ खन दे उरिसिंगा हगमा हांमासुगाव फैनानै दा जोङो नै फुजा गायजेननो सानबाय आरोना हामफ्राया मालाय संनाय मैथाजों ना गोरान बाथोन ओमफ्राय आलुजों हाग्रानि थालिर मैखुनजों आलुजों भाजा ओमफ्राय बेवहाय दङ अनला ओमफ्राय मा होनोमोनलाय मा दे खमा बिबारजों लकेल दाउ जानानै देखायलाय जानोसै फिसाजो जि मबाइलखौ थुबथुब थुगासिनो नै हामफ्रायना जाग्रा आरोना तनिष्का जायाखै साउन्डखौ अफ खालामदों नालाय आङो कपिराइट फैना नङाबा दे जाद' गुमै जाबाय दे सुप्रिया ओंखामखौनो जायाखै नोङो ओरैबायदि गोथाव जाखादों ओंख्रियाबो आंसो हायदों अनलायाना मोनला हायदां मा आं फोनसै दे मामा तनिष्काया नै आंजों माम जादों माम जायाखै नोङो मोजां जाबाय माबायदि जादों जादो आं एवदों Cuman deh, mama. Cuman deh. Bakal ada cuma tinggal yang ada siap Senang fैदों जोङो नों दा ओंखारबाय नामा तनिष्काया ओंखारबाय जों सोरनाव फैदों दे आनै मोनाव फैदों